बे समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय राङापारा स्टेशन रेलवे स्टेशनाव दंफैयो आरो बे राङापारा रेलवे स्टेशन दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि दैदेननायाव जि अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज खन्नाय बे हाबाफारिया दिनै फैयै फैयै जोबथा दिनखौनो सफैबाय आरो जोबथा दिनखौनो दिनै बिथांमोना सायख'गिरि मोनसे सायख'जादों आरो सायख'जानाय सेथि नैथि आरो थामथि लोगोसे बान्था बिथांमोनगिरि जों दङ जों बिथांमोननि गासै सिनायथिखौ दिनै लानो नागिरदों गिबियावनो जोङो सेथि बान्था मोनगिरि बिथांनि सिनायथिखौ लुबैदों बिनानावनि मुंखौ खोन्थादोलाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना फोजोंमा सरगियारि जिल्ला बाक्सा बादाय नं 55 आं दिनैनि बे बाथौ आर'ज मेथाइ जोबथा दिनखन बादायलायनायाव आं सेथि बान्थाखौ मोननो हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय इयुननि समफोराव जुदि बेफोरबायदि बादायज्लायनायनि जुदि खाबुखौ मोनबावोब्ला आङो नाजालांबाय थागोन बादायलायनायनि खाबुखौ लानो थाखाय आरो लोगोसे दा बे आर'ज मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव जायफोर लोगो बिथांमोना जिथि माने लास्ट राउन्डसिम जिथि टप 10 सिम सायख'जादों बिसोर गासैबो लोगो बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो मोजां हामलायनायखौ बावहरो जाहाथे जों इयुनावबो बेफोरबायदिनो बाथौ धोरोमखौ गोसार होनायाव जाहाथे जों दावगालांनो हायो आरो बेवहाय बाहागो लायै लाइमोनफोरखौबो आं बेखौनो बुंनो सानो जे जों बेफोरबायदि बाथौ धोरोमखौ मुलुगाव जों गोसार होनो थाखाय एबा जों गोजौआव दावखोलांनो थाखाय जोङो गासिबो बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानांगौ बेखिनियानो गोजोनदों बे समाव नैथि बान्था मोनगिरि बिथां दङ सना खुलुमबाय आंनि मुङा थरेना सना बसुमतारी आं लखिमपुर जिल्लानि आङो दुलाराय बाथौ लाइमोन आरो माइनाव आफादा खुंनाय अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज बादायलायनायाव नैथि बान्थाखौ मोननो हादों आङो नैथि बान्थाखौ मोनना जोबोद गोजोनदों आरो जाय लोगोफोरा बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोना मोनाखैबाबो बिसोरखौ गाज्रि मोननाङा आरो नेक्स्ट टाइम मोजाङै बादायलायनो थाखाय साबायखर बावनाय जाबाय गोजोन्थों फैबाय थानाय लाइमोन बिथांमोनखौ माबायदि इन्सपायार नागिरदों फैबाय थानाय लाइमोन बिथांमोना बिदि चान्सखौ मोनबा गारनाङा लानांगौ ओमफ्रायो जोंनि बाथौ धोरोमखौ बेबायदिनो आवगायलांनो होनांगौ गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा सामिलि बसुमतारी जिल्ला कार्बि आंलं आङो दिनै थामथि बान्था मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आइ आफानि थुलुंगा होनाय आरो सारमोननि थुलुंगा होनायाव आं दिनै जोबथा दिनखनसिम फैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबथा दिनखनाव दिनै थामथि बान्था मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि नन बसुमतारी जिल्ला गलाघाट बादाय नं 86 खुलुमबाय आंनि मुङा थरेना देबिया बसुमतारी आं धेमाजि दिनै मा मोननो हाखो दिनै हाबाफारिनि गेजेरजों बोरै मोनदांदों मोजां मोनदों ओमफ्राय नों हारसिं फैदों सोर फैदों आइ फैदों फंबायनि मुङा खुलुमबाय आंनि मुङा श्री रामेश्वर सरगियारि बिश्वनाथ जिल्लानि आङो बादाय नं 107 आङो साबायखर बान्था मोन्दों जोबोद गोजोननाय मोन्दों आङो रोजा रोजा साबायखर जाय मानसिफ्रा आंखौ हेफाजाब होदोंमोन आर'ज खन्नायाव आर'ज बाहागो लानायाव आंखौ हेफाजाब होदोंमोन बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावनाय थायो बेखौनो बुंनानै आं खुलुमबाय खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दहेश्वर कसारी आंनि गामिया भोलाबाथाबारि जिल्ला बाक्सा बिहाब सुवापुर आङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि आर'ज मेथाइ खन्नाय बादायलायनायाव साबायखर बान्था मोननो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय आंनि गामिनि आंखौ जाखिनि फोरोंदोंमोन बिथांमोनखौ आं जोबोद रोजा रोजा साबायखर बावनो सानदों मानो होनोबा आं दिनै बिसोर मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो उनाव आं दावगालांनो जोबोद थुलुंगा मोननाय बायदि मोन्दों इयुनाव आं आर'ज मेथाइखौनो खनगोन जेनेबा मेथाइ खनगिरिखौनो जागोन बेबायदि सानदों आरो दिनै नैबे बान्थाखौ मोननानै खुलुमबाय आंनि मुङा थरेना प्रेमि बसुमतारी फारि नं 28 आङो जनायनि आरो दिनै आङो साबायखर बान्था मोनदों
मोजां जोबोर मोजां मोनदों आरो आर'ज मेथाइ खनबाय थानो सानदोंना आर'ज मेथाइ खननो सानदों आरो आङो दा बादायनाय हाबाफारि लाबाय थानो गोसो जादों नङा होमबा सिम लाबाय थागोन गोजोननाय थाबाय बिनानावनि मुङा मामोनलाय खुलुमबाय आंनि मुङा थरेना भेरिना बर' गामि बुलाबाथाबारि जिल्ला बाक्सा खुलुमबाय आंनि मुङा थरेना जिनालि बर' जिल्ला धेमाजि बियाब सानजा जनाय दिनै आङो बे बादायलायनायाव थुलुंगा बान्थाखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे आंखौ फोरोंग्रा आंनिनो आबौ मुस्रि कुसु बसुमतारिजों लोगोसे आंनिनो आबौ मुस्रि मंला सरगियारि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आंखौ बेफोरबायदि थुलुंगा होनानै बिसिम मोनफैनो हानायनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय मा बान्था मोन्दोंमोनलाय ब्रैथि बान्था मोन्दोंमोन ना मुङा मामोनलाय नयन बसुमतारि बबेनिफ्राय फैदोंमोन माबा गलाघाट जिल्लानिफ्राय फैदों साबायखर थाबाय फंबायनिसिम जोबोद गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बाथौ गोथोम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि दैदेननायाव लोगोसे बाथौ बिबाननि फोसावनायावहाय जि मोनसे दिनै अनलाइननि गेजेरजों जोबथा दैखन हाबाफारिनि गेजेरजों सायख'जानाय सायख'गिरि गासिबो जों दं सेथि थामथि ब्रैथि लोगोसे जिब्ला बान्था मोनदों गासिबो दं बिथांमोननि गोसोनि साननायखौ बाथौ बिमुंसानि गेजेरजों फोसावदों दिनै हाबाफारि फैनानै बोरै मोनदांदों बिथांमोना गासै बाथ्राखौ फोसावबाय गासै बान्था मोनगिरि बिथांमोननिसिम जों बाथौ बिमुंसा लोगोसे दुलाराय बाथौ गोथोम लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनिफ्राय गोजोननाय थाबाय साबायखर जासिगोन बिनावनिसिम